Hello. Hello ini. Hai. Ma, mobil dang no. Mobil dang no. Izinnya. Hagu muncia. Hai लोगोफोर So दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना जोङो आलासियानो थांनायदो नायलाय इथिं रहिनिबो दोङो नै इथिं मानवत्राबो दोङो मौसुमिबो दोङो ओमफ्राय दायो जोङो बेरायनो थांनायदो ना ना बेग गोदोर लादो बेसेबां फैसा लादों नों बेग 300 अ 300 माने जों मा जागोन दे बुंलाय मा जागोन मेरिगोल्ड जाया चाउमिन जागोन मम' जागोन ना चिकेन ललिपप जागोन बिरियानि जागोन चाउमिन आरो चिकेन आरो चाउमिन चिकेन जों थांनो ओंखारबाय मबाइलखौ दांनो मबाइलखौ दांनो आखाइखौ लादो मबाइलखौ दांनो iya mobil kemati dang nih deh mobil kemati dang nih dia mobil kemati dang nih बेरायनो थांलायनोसै नै आबै लानायाव आबैखौ नायनो थांनि ओमफ्राय जों थांजोबगोन आरोना आनै मामामोन गासिबो ओमफ्राय बेटारि गारि भारा खालामदोंना ओमफ्राय बिदि थांगोन जों दायो बेटारि गारिया मोनफैबाय होनदो सफैबाय होनदो स' दायो आं थांनोसै जोंना नैबे सिमानसापरि बिबारि गामि आरोना ओमफ्राय दायो जों थांनायदो ओमफ्राय आं मोजाङै भिडिअ होनो मोनाखै हायाखै आरो इडिट खालामनो मोजां जेनेबा आरो आलासियानो थांबा फैबा एसां इदि मोजां टाइम होनाय जाखाया देसन स' बेखायनो एसे एडजास्ट खालामदो ओमफ्राय बेरायनो थांनोबो लोगो गैया बेखायनो लोगो बेरायनो थांनोबो मोनाखै आङो बरावबो बेरायनो होनना फैखानाय जायाखै नालाय जोङो बेखायनो बेरायनो थांनाय जायाखै ओमफ्राय आलासियानो होनना फैनायखाय बेरायबाय थानोसै आलासिनि न' ओइनि बेटारि गारिया लामाया नैथिंबो गुवार खालामबावबाय 4 लाइन जागोननो ओइथिं दलंगानि बास फैदो ओमफ्राय नै मामाया इनो आनै गोदोरनि मामा Ultra karena खुसि सोलांबाय आं एक्टिं हखायो जाखायो दङ रोंखायो जा रोंखायोना आंनो मा लाबोगोन मानो लाबोगोन आबा चाउमिन लाबो दे ए केक गोमो गोरानि मिठाइ बायनाय जा मिठाइ बाय बाय टाटा नै सफैबाय मालाय चक्लेट जादिसोरो दा मालाय नै बै मामा बै आबैयाबो सोरबा खालामनायसै बियाबो बिदिनो मावनो हाया दांनो हाया थाबायनो हाया ओइनि जोंनि गामिनि गग'नि फिसाजोआबो खोब मादि जानाय मेथाइखौ नायनो नायथेने हामदो आबो ए हाथाया आबैदों आंना फिसा आराम जादो दे जोंनि बारसिदा फिसा नोङो लांदोना मादोना मोदो गोदोना मोदो ओंखाराहायो लोमजाबाय दं खाननैसो नै जों बेरायनो थाफैदो गामियाव नुदों आंखो नैया मोसौनिया बेनि मावगायो बैनो मैगं खागासिनो गाइसमोन इसोरो ओमफ्राय इनि साना जि बरिया ओमफ्राय बे टावारा जिअ'नि खोमा जि नेट स्पिड जालायलायदो भिडिअ स्पिड जालायलायदो आंना बै नै मैगं खाग्राफोरा मालाय मा मैगं खादोबा नायनोसै जोंबो
इसोरखौ नुलायलाया इसोरखौ गाहाय जालायलायनांगौ आङो केमेरामेना बेखौ धरमफुलखौ अ सेस' लेखा नै जोंना मैगं खारा र' असाइबेनि बिबारखौ सोबसोयोमोनथ' जोङो नैबेखौ गोदै गोदै दे सोब मैगं खादो नै जोंनिया नै मैगंखौ धरमफुल गाइस धरमफुल जागोन आङो नै गाइस नै गोखा जायोलै बांद्रायबा ne नै गाइसमोन मैगं खादो जोङो नै धरमफुल सोर सोर जायो बेखौ कमेन्ट खालाम नै दा बिबारा बेबायदि जायो आरो गुफुर गुफुर नै इखौ जों जा सोबखायोमोन देसन सोमना खिथि मोनसे नाय बियो जागोन गोदै मोनजायो आरो नै माखासे खाखाबाय जोंहा मामाया ओइनो खासेया दे मैगं खानायनि भिडिअ लानो होदोंमोन माथो ओइनो बुरजासे माने खाबाय नै आंबो इबो बुरजासे माने खाबाय दे खा दे नों खा आं नोंखौ भिडिअ बानायनो होनबाय बानायनांगोन ना बानायनांला दे बानाय माबा खा होमबा खाथिद्राय होनदों खाबायानो थायो इनि मैगंखौ दा बयबो बेफारिफोरखौ मोननायबा जानो मोजां मोनखायो आं ओइ इमान खाद' ओइ खादों मैगं खादो नै जोंनिया आनै मोनथिं फैनानै मैगं खायै खायै जागासिनो जा मियानिखौबो खोन्थिनांगौमोन ना आनै आंहा लांफायासै मबाइलखौनो जि साफा साफा गोरलै गोरलै नैथिं गोरलै गोरलै दोङो नै दा बिबार बारहांबाबो गोरलै गोरलै आरो जि बरिया जादों सानानै जि बरन्दो जासिलिफोरा साला साला मोजां आं गांनै दाबो दैज्लांखि मेसें कम्बल लानोसै आरो गोजांहाय आथिंफोर लाना मा लासोखै नोंसोरो मा लासोखो मैगं आरो इसिङा आलु दंबो आरो बिबारबो लाबावदोसो फांसे मा लाखायो जोंना आलासि जाबाना गैथारो दायो जों थांनोसै खुसियानि